पञ्चायतनि कायसा सिनि तिप्रासानि या सिनि ताखुगनि नक खामै थांगा केवरा नक खामानि কোনো गरी खाबरनि যত কিছু সব কিছু যতनो खामै थांबायखा रां पैसा रि रक बेबागनो खामै थांगा गाय जों तिनि पर्बक सात डिभिसननि अनगायै जों अर खायसा खायसा तिनि त्रिपुरा मथनि सिनियर लिडार्स खरं गोनां निदिराम रियां जाय बर्तमाने आं दङ बिसोरनि थाखौ तिनि नक खामै थांगा आरो जों तिनि बनो सिनि महाराजानि तुइदुमाबाई सिनि तिनि खरं गोनां रति रंजन जमातिया ब एक्स आर्मी ताई बहायनो ताई वैसा बजय थांगा आरो बे बिनि तुइदुमाय सिनि जतनि तुइदुमाबाई जों तिनि बनो माइरं किसा एके माइरं किसा टेक काराय रक जों बेबांनो बनो जों तिनि त्रिपुरा मथन हयतेके सुबुर साहाय्य रखा आसननाय हामबाय गोबाग्रा आयो लक्थं सिनि त्रिपुरा मथा आयो लक्थं हामबाय।